2,75,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। पर्बतजरा हालामाव भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनैसिम हानि पाट्टा होनाय जायाखैमोन। जोङो 1,245,445 न'खरनो दिनै हानि पाट्टा होनो हादों। जुन मासनि गेजेरावहाय जोङो 1,500 न'खरनो होबावगोन आरो बे मासनि गेजेरावनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 800 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं। बेयो मिसकनसेप्सन नट आदानि एपिडिसिएलनोसो जोङो हाखौ हगारना होदों। दानिया एपिडिसिएलआ आसाम गभर्नमेन्टजों सामलाय जानाय आरो बे एपिडिसिएलनो जोङो हा होनाया जादों इन्डास्ट्रिजों गायसननो नागिरदों। इन्डास्ट्रियेलिस्ट हिसाबै आदानिया बेखौ मावनो हागौ खिन्थु बे आदानिनो होनाय नङा, बेयो मावनोसो होनाय जादों। गतिके नैबे एपिडिसिएलनि आन्दाराव जोङो जा हाखौ हगारना होनानै बा जोङो लिज होनानै बेवहाय थानाय जोंनि मानसिफोरखौ इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोङो रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायथ' अपोजिसना बुंखागोन मुनमुननि न'खरनि मानसिफोरनि मुङाव 3,000 रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायदों। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? 2,912 बिगा हाखौ रामदेबनो हगारना होदों 2014 सननि 31 अक्ट'बराव। मुनमुना मानो बेखौ बुङाखै? बे जोंनि थाखाय लाजिथाव बाथ्रा। एलटमेन्ट होदों अलरेडि। एलटमेन्ट मानो लाफिनदिया बिसोरो? 17 बोसोराव मानो लाफिनदिया? मानो दान होखो? सासे निहात मानसिनो, जाय मानसिया बर' हालामनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै, मावनो गोसो गैया, जाय मानसिया बर' हालामनि इक'नमिखौ जौगाहोनो नागिरा, बेबायदि मानसिनो 2,912 बिगा हाखौ दान होनायनि मा जुक्ति फैनो हागौ? गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।